थांखासिगोन आरोना बियो ओइ बाद दे नों आंखौ जोबनानै दोनमालाय मा जानो आयै जेबो नङा नांजियाबो आङो नों बुबालाय मा जाबावनोसै मोजांखौथ' मोनखाबायना आङो दा ओमफ्राय एसे गोरलैथ' बोरैथ' बावनो हानो देनाय ओमफ्रायथ' मेहेरा बावनोबो सानाना बेखायनो मोदोमावनो नाङा नों जेखि बुङा आंनाव आइ लाभ हाथरखि आयै ओमफ्रायथ' एसे मोजां नोंखौ लिंफैदोंसोमोन ना आङो होद साला नाथाय बुजियालै नोङो गावनिखौल' बुंद्रायथारो जोंनि मोजां मोनलायनायाव दाफैखा गेजेरावहाय माबा मोनसेल' खालामथोंना गवालै नोङो आंजों बिमाबाबो खाथिर गैयालै एबार मोनथिबायना आंनि हाथरखिखौ माबा मोनसे खालामबाना मानिनाय नङालै आंबो बुजिखा बेखौ आयै एसे मोजां फिसालानि हाबा मोनजासिगोन खुसिसो जानो नांगौ अह आंनि आइसना गावआ ओमफ्राय रागासो ना माबा बिहामजो मोनसिगोनावनो हामाब्रा आयै बिदि नङा होनबा दा ओमफ्राय आंखौ बिदि जोबनानै मा मोनगोन नोङो आंखौ गिजोबथेना दोननो हानो आसोला थांखागोन दा अबार एक्टिं खालामद्राय मारो बेबि मोनथिगौ आयाथ' एसे रायखासिगोन ना नोंखौ ओइ टेनसन दाला ओमफ्रायो र' थांगासिनो आङो दसे थानानै बेना बारा थिग नङालै खुगायाबो एसे अभारथ' रायखागोन बियो र'लै ओमफ्राय गवा बियो आंनि एसे अन्थाव बाथाव बेबिखौ रायगोन नोङो आयै आंनि हाथरखिखौ रायगोन नोङो ओमफ्राय जुदि आंनो खुसि दंब्ला होमबा मानो खुसि जानो हाया नोङो बेनोलाय गावनि फिसालाखौ अनसोगारोनो होमबा आंनि फसायनायखौ मानो फसायनो हायाखै नोङो मानो आंनि हाथरखिखौ बिदि बुंदों नोङो ओमफ्राय हाबाखौबो एसे उनावसो जागौमोन आरोलै ओइ नाथाय मा खालामबावनोब्रा एसे गाज्रिसो हमदोंना बे सन्देह खालामनायानोथ' जायासै ओरैनो गोसोसो थोजेननो नागिरदोंमोन मा साना बिदि हमखो जोंखौ नङाबाथ' बेबो आंखौ आइ लाभ इउ बुंगौमोन ना ओमफ्राय एसे लाभ साबबो जागौमोन आरोलै लाभ स्ट'रि आरोना साला फैमाल जाजोब्बायना एसे सेंग्रा समना आलदा जायोना ओमफ्रायथ' गाज्रि खोनाथारो ना आंना खेबनोनो रोङामोन ओमफ्राय सोलोंजाबाय आङो दे होमबालाय लासैनो रोंलांगोन दे आबा मेर थानायावलाय माथो सिन्था नङा होमबा फट'फ्रासो फैनाय नंलालै नोंनि थाखायनो मोजांखौनो नङा माथोसै आरो सोरां माब्लाबा समाव बेफोरखौबो दोननांगौलै देनांफोरहाय जों बिदिमोन होननानै नायनांगौना दे जाबाय हामबायसै नानि आयै ओइ थाथ'थोलै जुरि दे थाब फै ओमफ्रायो दाउ बेदरा एवफैदो नोंसो एवनो होनखादोंमोन जागोन दे जागोन बिदिनो बेनाबाथाय होमबाबा फेन्सि मोजां खाना आयै बेथ' बेसै आरो आफा नै एम्बु बेदर लाबोदोंमोन आङो नंगौना नानि दालाय बिहामजो आइ होनदेरा सोरां दे सोलिजोबोलै दाथ' फिसाजोसोना जोंनि औ आफा दे आरो होमबालाय मेहेरा बे फन हराखै दाबो हरथ'वाखैमोन बियो दे दालाय नोंखौ गारनानै बहा थांनो दा फैगोन बियो बाब नुनायाव गोथाव नुखाथारबाय माथो जादो आफा ओमफ्राय मारै जाखो खिन्थादो दे गोथावानो जाखागोन बियो ओमफ्राय आयै नोंनोबो लाबोनोसैमोन आङो दे आं दा दसे उनाव जानोसैहाय दे होमबालाय दिनैबा हले जाब्रेखासिगोनलां जुरि मोनथिबायना बिहामजो गोदान मोननायनि माने बिहामजो गोदान सावनायखाय आरोना बेनोथ' आरोलै लागे रह मोजाङानो नोंनियानो गोथावल' जास्राखानोसैलां बिहामजो गोदाननि एम्बु बेदर एवनायसो मोनजाबावबाय माथो स्रायनो सोरां मोननायावनो मोननाय आरोलै बोरे सोर हिनजाव बियो बोरे ओंखारबो दिनैबा हले रावखौबो नागिरा आङो खोथा गैया आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामनो नागिरनाय सोर बियो आरो सोर जाखो सोर सिख्ला बियो सोर बंग्रायनानै लाग्रा बियो नै बे मेहेरनि बिमा थानायाव रावबो जेबो खालामनो हाया मोदायसो लोगो मोनना फैबाय नामालै आयु हाब मा जाबोखो बेलाय बोरे जुरि बोरे सोरां सोर हिनजाव गोदान बियो
खालामनानैसो गारग्रोगोन आङो आयौ मा जाखोबा मा सानथारदोंहाय नोंसोरो आं खाथियावनोसो आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामना होनो नागिरदों ओइ मा खोथा बुंफैलाबायदों नोंलाय बुंनायनि खोथाया थांबाय सिरि दा खालामनांगौसो खोथा गैया फोजोबस्रांजोबगोन जानला मानला हिनजावजों आंनि फिसालाखौ हाबा होनो नागिरदों सोर बमरायना लाग्रा बेलाय बोरै सोर आयौ मा बेबायदि लालायना नांथ्रायलायखो गिलु बालु गिनाङा नानि बेना खुगाया एसे बोरैबाखा मानसिया एसे गरम जाबायना माने खबर मोनहैबाय बेखायनोथ' फैबाय रोनाव फैबाय ओमफ्राय गिनो नाङा आं दंना सासे ओइ माया हामालै हामा बेबायदिजों हामा नङाना गुलिफोरा नांबा मा जागोन हामाखौ गलि मारो सोरा गुलिखौनोथ' दा गावबा मा जागोन फालाय मा सानामोन नोंसोरलाय आं गैया नै बे आं थासान्दियाव नोंसोर माबोरै आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामनो नागिरगोन आङो इंहर सोर हिनजाव गोदान बियो आयौ फाग्लि बिदिबा हरै खर' खावसे गलि जानानै फैखानायसो ओइ सोरां गोख्रै लिंहर बिहामजो होग्रा नोङो सानानो ओइ बे माइया मा खालामनो हायो मा खालामनो हाया बिहामजो होग्रा नोङो थैबायलां ओइ माया बेहाबा मा जाबोरगोलै एसे साइडआव थालाय नानि मा बोरखांदो नोंलाय नोंनि बे सिलायखौ गिगोन नाय आंखौ गिलु बालु सानैबो ओइ माया फै दिनै नायथारनि आं नोंखौ नाय होनबालाय जेरै जागोन माया नोंखौथ' दिनै थैथांगौआनो नोङो आंनि फिसालानि लाइफ बरबाद खालामनो नागिरग्रा बरबादखौथ' नोंसो खालामो फै जा गाज्रि खोनायोलै बिदि होनबा हमजानानै हाबा होनाय होनबा ना बिदिथ' जेबोआनो नङामोन ना जानला मानला सन्देह खालामलाबायो मालायनि लाभ स्ट'रि जानो गोनांखौ सन्देह खालामना हाबा होना चेस खालामसिगोन ना अब्लाबो माने गाव गोसो जानानै राजि जानाया आलादा जायो नालाय दायाथ' आंनिब्रा होमबाबोथ' ना मालाय उनफोराव मानिबायनोबो हागौमोन ना एन्सारखौनो मोनथ'वाखैमोन नालाय बिसोरनाबो जाद्रायासै आंनाबो जायासै आरो सनामोन नायनोबानो नाङा दे ओमफ्रायथ' माने दा आंनि खाहानि सोलिगासिनो नालाय बेखायनो भिडिअ'आवबो जों बांसिन फैनाय जादों आरोना ओमफ्रायथ' बांसिनानो आं फैनाय जादों आरो दा ओमफ्राय आंनि स्ट'रि सोलिगासिनो नालाय आं गैयाबाथ' माने मा जाबावनो आरो ओमफ्राय बरिं मोननो नाङा दे नोंथांमोनाबो आरोथ' खायसे बुंहरो आरोना स्ट'रिखौनो माने नायला फसायाबा दिनैनिफ्राय नायला बेफोरबायदि आरोना नाथाय नोंथांमोनाबो एसे बुजिदो माने स्ट'रिसो नालाय एखनबा समाव गासिबो मोजां जाजोबनो हाया आरोना बिदिनो सोलाय सोल' बिदि खाहानि जाबाय थायो आरो जेरै मानसिनि लाइफआवबोथ' बेफोरबायदिनो ना रियेल लाइफफोरावबो दाथ' नायाबाथ' नायासै जेबो नंला दे जों गाज्रिबो मोना लोगोफोर बेफोरथ' आरो नोंथांमोननि गोसोसो नङा होनबा मोनथिगौ माने बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानायाथ' हाखाया सोरबा माखौबा मोजां मोनो सोरबा बेखौ मोजां मोनो बेफोरबायदि थायो आरोना नाथाय स्ट'रिसोब्रा लोगोफोर नङा होनबा स' माखौथ' एसे सिरियास लानो जायखिजाया जायफोर नायलाङो बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच दे बुजिनानै जायफोर नायलाङो जों मोजां बानायब्लाबो माने गाज्रि बानायब्लाबो आरोना नायग्राया नायलांखागोन जोंबोथ' माने हाजोबखाया आरोना लोगोफोर बयनिबो लुगैनाय बायदि फसायनाय बायदि एखनबा समाव बे आइनि गोसोआबो ना मा मा सानो आरो गावसो मोनथिसिगौ गावथ' अननोबो रोङा मोजांबो मोनफेरबायाखै नालाय दा बेखायनो आंखौबो बिदि जाजानो लुगैदों गावबायदि ओइ मानिगोन आङो दाथ' ओमफ्राय खेवथाराबा बेजों बारजुमलांगोनलां थेवबो हाथरखिजों थांथारगोन आङो मानो होनबा आं थानो हायाना बाज्रुमबालाय मा जानोब्रा बाज्रुमजायो आंनि फिसालाखौ नों गावनि फिसाला साननानै लादों बुंनांगौ मा दङ सोरांनि माने आंनि नोंखौथ' उनावसो नायगिरनांगोन होनबा हिनजाव गोदाना बेनो औ बेनो थां आशीर्बाद दंहैदो आशीर्बाद फिसालानि खुसियावलाय मानिथो हेंथा
दा नोंबो खुसिसो जानो नांगौ बेफोर दावराव दावसिखौलाय माथो खालामबावनो माया नै जोंहा बिहामजोखौ आशीर्बाद होफैदो दे औ खुसिनि समाव आरो बिदि दा खालामसै नोंसालायानो आरो फसन्द जाखानानैसो लाबोखानाय आं जेबो मिन्थिया सिरि नोंसो होमबा आंनि फिसालाखौ गंग्रायनानै लाग्राया नोंनि एसेबां गोहो हिनजाव मोजां जागोन आं सिरि थानायानो बेबायदि मानिनाय नङा बियो मा खालामनो नागिरदों नोंलाय बोरे एसे साइड जा सोरां बेनि एक्टिंफोरखौ रेकर्ड खालामना लानि आं मेहेरनो देखायनांगोन ना आंनि फिसालानि जिउनिफ्राय नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा मिन्थिबाय हिनजाव नों हौवाखौ नागिरना मोनासै ना आंनि फिसालाखौसो मोनबाय नोङो आंनि आबा मेहेरखौ नों बोरै हिनजाव गोदान जाहैनो हाहैखो आंबो आरोथ' आबा मेहेरा नोंखौ बिदि नुयोब्ला नों जे हाथरखिखौ बिदि खालामदों उनावसो मोनथिगोन र' मस्लाया गासिबो रेकर्ड खालामनानै दोननि आङो र' बे सुरिजों लोगो नांनानै मा मुहिनि होआ नोङो बुं बिदि जेबो नङाथ' आयै बे खुगाखौनो बुसिलांदो रे माया गोजान जा दे उथिनानि बेबायदि लायदावनाङालाय जुरि नोंसोरो बिदि लायहोनायखायनो बेबो बिदि गोहो मोनदों आरो आंनो बुङो हाथरखिनानिया बिदि जेबो नङा नोंनिफ्रायथ' 10 गुना मोजां मोनथिबायना बाबा 10 गुना मोजां नै नोङो ओइ माथो बोरखांबाय थादोंब्रा बेलाय मोजां जायाखै सोरां ओइ गनालाय बोरैथोब्रा दामना हरना एसे माथो थाखासेबो नोङो गना बोरै गना दामनि आं बेखौ साला नायजोबगोन आं नोंसोरखौ नायनो बांद्राय उपद्रब खालामबा बिदिनो खालामनांगौ मा मोनसेबो खोथाफ्रानो मोजां नङालै औ दा नानिखौ बिदि रायफैलाबायनाया मोजां जाबाय बिदिनो खालामनांगौ दुखु दाजासै रानि जों दंखायोना जेबो खालामनो हाया बियो फैबावथों एबार बेनोथ' मेहेर फैबोला मेहेरनोबो खिन्थागोन र' नांलायला दे आयै जाबायसै बे खोथाखौलाय मानोथो इसेबां लांबावनो जानांगौ बियो गनायनो हायाखै बेखायनो बिदि बुंदों बेना बिदिनोसै मानसियाबो सोलायनो रोङा नालाय नै आबौ सना हानुमानालाय बिदिनोसै बेखौलाय माथो होनबावनो नंमारगौथ' आबै मानसियानोथ' माबायदिथाय जेबो बुजिनो नागिराना अख्राना मानसियाबो हाबा बुंबावगोन बेखौलाय दे नाथाय नों जेबो सिन्था खालामनाङा आबौ मिन्थिबाय थेंकिउलै आबै गासिखौबो गावनि गोसो बायदिल' जाजानो लुगैयो आंलाय आंबोथ' बुंबायलै नाथाय मानियाना बिदिखायनोथ' आंजों थांजादोंना बियो थेवबो नायनाय दाबो बिदिनो औ हानाङाबा माथो आबौ नोंखौबो दाना जोबोद सोलायनाय नुबायथ' सिगांनिफ्रायबो नंगौना आबै औ हानुमाजों थाबाब्ला नोंबो माबायदिसो जागौमोन माथो इस आबैयाबो जेखियानो जाया आबौ ओमफ्रायथ' हानोंनि फसायनायालाय माबायदिथो आंनि फसायनायखौथ' मा होनबावगोन आबै देनाय आयौ बेखौ आंबो नायगौमोन बिदिबा दाथ' आरो आंनि जागासिगोनबालाय नुखासिगोन ना आबै औ हानायाबो नोंखौ जोबब्र' बायनानै थांबाय आरो दजा मारि बायनानै औलै दा ओमफ्राय बहा थांबायलाय बेयावनो थांगोन दे सिन्था जानो नाङा बिदिनो बेनालाय थांगोन आरो माबा माबि बुंलायगोन आरो नाथाय मानिनाङाहाय बिनि बुंनायफोरखौबो जाजोबखाया बेनाबो बुंनायफोरा ओमफ्राय आंलाय बुङो नों जेराव खुसि दंनाय बायदि मोनो आबौ बेखौनो खालाम आरो नोमानि खोथा दाला जागोन दे आबै जागोन दे आंबो बुजायबायहाय नोमाखौ बुजिनो नागिरा एसेबो दाथ' बियो मानिनो नागिरखानाय नङा नाथाय नों थांदो थां आबौ थां बिनिफ्राय ओंखारलांदो थाबैनो खारलांदो थां आबौ थां आं दङना बाखिबो फैबोला सिन्था दाजा आरोथ' एबार फैबोला डाइरेक्ट आबै सनाखौ लानानै फैखा मिन्थिबाय अ माय गड आबै औ आंनो बुंदों बिखौ अके दे आबै अके बेबायदिनो खालामसै आङो ओमफ्रायो बेलाय मा जाखो आबै बेयो नैबे आसानखौ लांनानै नों आंनि आबै जानो गोनां होहैदे आबौ दे आय' आबै औ ओमफ्रायथ' आङो हाबायाव थांगोन आबौ मिन्थिबाय दे जागोन दे होमबालाय वाव आबै बेखौथ' बेजों खम समायगोन ना गानबोला औ हामानोथ' समाया जानो ओमफ्रायथ' बेबो खुसि जागोन ना आबै हामानोथ' खुसि जाया जानो दे आबैया हरदों होनना बुंबानो जाबाय जागोन दे होमबालाय आबै दे थांदो थां आबौ दे मामबेर खालामनो मा गैयियावनो अके आबै आबै थेंक इउ स' माच आबै लाभ इउलै आबै सना दे थांदोल' थां आबौ दे मोजाङै मोजां थांदो दे ओमफ्रायथ' ओइ आबै थाबैनो नुगोन दे जानो गोनां आंनिखौ औ हाबायावलाय आं थांखागोन दा आयौ एसेबां खुसि आंनि आबौ सनाया बिमायालाय मानोथो मानिया फालाय दा फैबोला मेथाइ लाबोफा नंगौना हाथरखियाथ' माबा बिहरदोंमोन आंनाव दे होमबालाय लांगासिनो आङो र'